खैजनसो जाखोमोनलाय जोङो 30-35 जनसो जाबायहाय ना थिगसे जाखांसै लोगोफोर दिनै मोसानोसै 4120 थाखानि दाउ लाबाय जोङो 4120 आरो अमा लाबावनोसै दासो जाहांदों बाजारानो लोगोफ्रा अमा लाग्रा लोगोफ्रा दाउ बेदरा नै दाउखौ 14 केजि लाबाय जोङो 14 केजि लाबाय दाउखौ ओमफ्राय अमाखौ माबा लाबाय मा होनो 27.5 केजि नै अमा खाजि लाबोनाया रानहांबाय नै लोगोफोर अमा बेदरा नै बयलार पियाज थाइबें खाजि दाबो रावबो सफैजोबा मेंबाय अमा बेदर लाबोनाया आरो रावबो सफैया आं हंगाराहाय जानाय लोंनाय जादों हायदो लोगोफोर थिगसे जानोसै स्प्राइट लोंखो ना माखो ए नोंहालाय मा मैद्रु जाखो फाथो मैद्रु ना गोखा गोखै बेना आलादाहाय मैगं नामा दे रानदो दे अमा नामा अमा ना बयलार लाबोदों अमा ए दे रान ओइ मोसागोन ना मोसाया औ दिनै लास्ट ना पिकनिक जानाय नै नोंनालाय माथो थोरसि खावख्लाबसेल' आब' बेना सोबख'नाय माबासो हारानि गिहि फुंनायनि ना आब' जादे जा एसे फुंबावथो औ नंगौ नोंथांमोनहाबो जा बिदिया बिराद गोथाव जरा सानायफ्रा मोजां जायोनो हामो गोथाव ना नै 1 बोसोरनि नामा 1 बोसोरनि ना दे गोथाव गोदै लोंनोसै ना आब' बेदर रानग्राया नै जोंना दालिबो जानो हामबावासै आंबो सामब्रामल' जानानै थायो सामब्राम ओंखामबो जाबावलासै आं दाना जों बिराद मोजांखा खारन दं आरो सामब्रामबो जानायाबो जा दे जा बयबो जा मा जादोंलाय अमा दाउ रावबो नाया सासे मोखां सुफ्रादों जानाया जादो दे जा थाइबेंआबो लिबुनि नांगौना गोखै जायो थाइबेंआ गोखै ओमफ्राय
Tadi, malah ini apa? Lari.